गुड आफ्टारनुन गाइसमोन नै फाथै बागानाव फाथै हाननो नागिरदों आंहा ओरैबो फाथै आरोना बिफां फांफ्रोमबो गय बागानाव ओरैबो हनै बेयावबो हनै बैयावबो बैयावबो ओरै दंजोबो आरोना नै सोरनोबाफोर हाबाफ्राव फाथैनांगौबा लांफैनो हागोन नैबाव गाखोगोन आरो दा नैबाव एकदम फाथै गोजा नै फुरा फाथै आं दा गाखोनोसै नोंथांमोनहा नायलांबाय था गाखोनोसै लोगोफोर नायलांबाय थादो दहायबो हाबायाव हैखांबाय फाथैखौ लोगोफोर आरो नै दा नांबावगौ बिराद गोजौ बिफांखौनो नुबा ओमफ्राय दिरुंखौ लांफानांसिगोनलै जानजियाव खागोन फैयोथ' ह'लाय माथो